hello लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव इंटेलिजेंट ब्यूरो बेनो जाबाय गभर्नमेंट अफ इंडिया फाइनाली दिननिफ्राय एप्लाइ दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायदो जोबजासिम दा बेखायनो जों अफिशियल नटिफिकेशन नायनोसै गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' बेयाव बेसेबां फरायनाय आरो बेसेबां बैसो जों डिटेल्सखौ नायनोसै दा पस्टआथ' जोबोर बुरजा दङ स' नोंथांमोना 1675 भेकेन्सिस अल इन्डिया स' नोंथांमोना मोननो हादों दा बेयाव नै स' नोंथांमोना नुनो मोनदों दा स्टेट वाइसआव नायोब्ला जों फैनांगोन आसाम स्टेटआव स' बेखायनो जों आसामाव फैयोब्ला स' नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौबो तेजपुराव मोनगोन गुवाहाटियाव मोनगोन आरो लोगोसे गोबां दङ स' नोंथांमोना नायनाय जाहाथे एप्लाइखौ खालामनानै लानो हायो दा बिदिब्ला नै फार्स्टआव आगरतला दङ स' बेनिफ्राय फैनानै जों नायोब्ला गुवाहाटियाव नायनांगोन 14 नाम्बाराव स' एसामिस बड' बेंगलि नोंथांमोना लेंगुवेज रोंनाय जानांगोन आरो पस्टआ एसटिआव 7 दङ स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायनानै लायो गुवाहाटिनि थाखाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ नायोब्ला बेयाव माखासे डिटेल्स दङ नै थ' बेनो जाबाय गासै पस्टआ जोबोर बुरजा दङ स' बेनो जाबाय सिकिउरिटि एसिस्टेन्ट दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफ्राय MTS दङ एबा जेनेरेल दङ बेयाव फिजिकेल डिसेबिलिटि पार्सनफ्राबो PWD केन्डिडेट्स बेयाव इलिजिबल जागोन टेनसन गैया आरो बेनि साइडआ डिसक्रिप्सनाव दङ नोंथांमोना नायबानो जाबाय स्किल फिया 21,000 निफ्राय जागायो आप टु 69 सिम प्लास ग्रेड फी थाबावगोनसो जोबोर मोजां स' बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोब्ला स' क्वालिफिकेसना जाबाय 10 पास जानाय लोगो लोगो बे पस्टआव हागोन जायखिजाया 10 पास बेनिफ्राय लकेल लेंगुवेज एसामिस बड' रोंनाय जानांगौ आरो बेथ' जेबो प्रब्लेम गैया 10 पासनिफ्रायनो हागोन 8 पासआ हाया 10 पासनिफ्राय जि फरायनाय नोंथांमोना हाजोबगोन बैसोआ 18 निफ्राय नोंथांमोना नर्मेलाव 25 इयार्स मोनदों किन्तु जोंनि एसटिफ्रा मोजां बेनो जाबाय नोंथांमोननि स' बे नोंथांमोना 27 इयार्सनिफ्राय आरोबाव 27 इयार्सनिफ्राय आरोबाव प्लास 5 इयार्स बारा मोनबावगोन स' बेयाव नोंथांमोना माबायदि सिस्टेमाव मोनदों बे पस्टआ मोननाय सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो MTS स' बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय एप्लाइ सोलिगासिनो दङ स' लोगोफोर बेयाव नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै दा पस्टआ एग्जाम सेन्टारा जाबाय नोंथांमोननिया गुवाहाटियाव नायोब्ला स' गुवाहाटि दङ डिब्रुगड़ जरहाट लखिमपुर सिलचर तेजपुर हिन्जावफोर हौवाफोर गासैबो पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन स' एग्जामा नोंथांमोना फार्स्टआव 1 दङ स्टेज 1 दङ एन्ड स्टेज 2 दङ स' नोंथांमोना स्टेज 1 एन्ड स्टेज 2 एग्जाम होनांगोन आरो बेयाव पास जाबा नोंथांमोनाहाय साख्रि मोननाय जागोन बेयाव जेबो रानिं गैया अके स' पार्सनेल इन्टारभिउसो दङ माने भाइभा टेस्ट दङ लास्टआव 50 मार्क्सनि दङ स' बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजां पास खालामो आरो बेयाव नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ मोजां होनानै लायो आरो बिनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ 1/4 जुदि नोंथांमोना मोनब्रै रं जायोबा 1 नाम्बार दाननाय जागोन नोंथांमोननिफ्राय स' बेनोमोन IBनि स' बेनिफ्राय एप्लाइआ सोलिगासिनो दङ स' बिनि लास्ट डेटआ जाहैबाय नोंथांमोननिया 17 फेब्रुवारिसिम थागोन आरो पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ जाहैबाय 21 फेब्रुवारि स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लायो स' बेनिफ्राय एप्लाइ प्रसेस नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन बेनो जाबाय फार्स्टआव केन्डिडेट नेम बेनिफ्राय मबाइल नाम्बार बेनिफ्राय इमेल ID होनानै स' नोंथांमोना कनफार्म खालामनानै फाइनाल साबमिट खालामनो हायो आरो बेनि सिगां रेजिस्टार खालामग्रोनांगोन आरो स' बेनि सिगां नोंथांमोना डिटेल्सखौ नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन जाहाथे नोंथांमोना नुयो आरो एप्लाइखौ नायनानै मबाइलावनो खालामनानै लानो हायो